49 सामुनो कन्स्टिट्युएन्सिनि बिसिङाव खबजाक 6 किलो खाकजां गामियाव दंनाय बुखो कमलासिरि त्रिपुरा तालनै हायरमै आसुमसा नुगिया सिनिया किरमा सिनचा याकुंगो बेमार गतरमा हानिया मानजागै थंगरो कलाय तंजामानि कक्तमा नु खंसुगियानि जारै साखनाय नग्रगो तलांना पालमाया अंगै तंमानि जरावनो अ कक्तमानो खानावै बरकनि नुखुंगो थांगै बेलाय खा गोनां माया गोनां खे बासावै खा बरम गोनां एमडिसि हंसकुमार त्रिपुरा बरम गोनां एमडिसि बेलायखेनो खाकामजाखा त्रिपुरासा कंबारा हंजनाय दफाव ताबुक फानो जायखे चेरजागिया नायजागिया हास्ते साकनाय बेदेकनि बखाक्तै हनै कक्तमा थुमनाय रकनै मांफिलो सावै खनारिखा खनानिया जे तामसाका बिनि खुक्तुइनो चिनि मांफिलो कोइला खाय तमाम खाबा कोइला गारगा बिसि खाय बिसि खायने बहागा थोगा अच्छा खाने चाहे आरी भूखे और है काम खेम सागे तेपुन सागे होहाने होवा आसके तो लुमु लुंहा छोला बे बारे बिकमा हॉस्पिटल तलांदी हैं हॉस्पिटल जदि सामनो या इनके खुलाय अथवा अबखलाय अबखलायनानै नामनाय नरा नौ तुंखाले बिनि रोगिला हायो हॉस्पिटल तलांदी बिथिवाथि जाना मानि तै नायनो इधर खाना तलांदी हॉस्पिटल तलांदी नों नौ तुंखाले किन्तु उंगिया हॉस्पिटल तलांदी चिकित्सा खलायनाय बिनि याथै हानाय बिखौ आं तो आं छाया कुमार पारानि अतु एक्सीडेंट नंगो याथै गबाय तुया दे अबनो पर्यन्त आं तलाय स्लारै त गामा के हिंतु जे याकुं हामिया नखमानि 20 बोसोर रगे अबहायके थंगर कलायमा दंखा और 2 मास क्लाइमा तो आरगा खाय मास के हा काफे करगा आखावरगा बास के हा नुवा 2 मास का तमरो खलाय नुखुं डक्सालाय दंनरो हा हु खायै चाले जागसे नुखुंगो खरबुसु जानाय नुखुंगो जों मास थांसै जों गायनाय आखा ब्रिक साके हा नरकनि आसक जोंजाल दुखु खस्थ बियालो खलाय दंमानि जरावो नरकनि नक नुखुंगो ताबु सगरथि साबो फायबा साफैगा ताबु का सात बो फायै ने फेजाका एमपीसी 7 फायै आरगा फायै ने फेजाका बो एमडीसी सार फायगा दिनै नुखुंगो 49 सामुनो कन्स्टिट्युएन्सिनि एमडीसी हंसकुमार त्रिपुरा सार फायगा ता ताम कगरि कलां खानार न ताम तामरो बि फायगा बा ताका हास्पाताल गतलांनि हे साय कालां जाय सुबा सुबा हायरक डाइरेक्ट लांका यरा कालां जा हॉस्पिटलको थांनानै फायनानै नायखानि खलायनि हिनै कगरि कलांका हाय काउरा कालां आबुन खारिबो सुबा सुबो रिकलांका रांखौ फैसा दर रांखौ फैसा राय कालां जा ताम बाव हायमाटं तिनि अबहाय नरक सुगिया थंगर कलाय तंमानि जरावो खाका हामबाय फाय तिनि नरकनि नुखुंगो बासा मानतुय नों ताम सानामुसु आलाय पा सादामनि मुहा सादामनि या जे सारनानो सबै आनि जे बुना हांबो जाका तंखरका खाकसां खाता निनि नुखुं खाकसां जाका जरा चाया जरावो निनि नुखुंगो चाया जरागा मैया नां फैजामने आं खातरा निनि मुंखै मामा आनि मुंखै कइनाकमा जे साखामिया अंनाय निनि लोकेसन बखाय कमलाश्री बुसु उंखना उमर हुना बिनि जले काखना तिनि बरम गनां एमडीसी सार फायै सुबा मानि कारिबो तिप्रा हासे गनाङैनो तिप्रा सारो कम हाय चाया सुया थंगरो कलाय तंनाय रकनो सुबा लायो खाका हामबाय केबो तमुनो नरकनो सुबाना मुसुङै तंहांकाय नों ताम कयमं तंनाय केबो फायै खक्सा खनै सुबानानि बागै जे बतबो जे बुइनि माया दया जाजे सुबानि मुचुने के बुजे सुबा जाना सुबानि याके बुजे तंग जाना नरनि तो बुइने लाहि जामिया एकाउन्ट नम्बर दतं तंग एकाउन्ट नम्बर तंहांकाय अ भिडिअनि स्क्रिननो सोंदेरिनाय तमुं केबो खैरगै नरनो सुबाना मुसुङै तंहांकाय आरो रखरमानाय ताना दा तिनि सामुनो अ 3 किलो साखानिया हनै जे बाव हायके नों खानागाताय आ नुखुंगो फायै बाव हाय कन्डिशनाव नुफैगा सर एक्चुअली आं ताव फायो आरो आं तो कयेक दिन आगे आं किसा विभिन्न यूट्यूब राव बा विभिन्न सोशल मीडिया राव किसा नुखा जे 49 सामुनो कन्स्टिट्युएन्सिनि जे खाकसां गामि एलाका कायसा गरै बा नुखुं बिग्रा परिबारनि कायसा महिला बा बुरै लुमा कायसा असुस्थ मानि कारण नुखा बिनि याथै राव साव थांबायका अब जदि आरो तारातारि आं खबर मानखायके बुनो सुस्थ खायनानै आं चेष्टा खायकामो तिनि जाय होक ताबो बिनि कन्डिशन असो क्रिटिकल कन्डिशनिया एवं बिनि रुगि हामनाय आं बरावनो किसिसा आनि जे जंगनिति साइजो खलायका आबार साइजो खलायनाय एवं सम्पूर्ण भाबे बिनि रुगि बाइके सुस्थ होनाय बा ताम खायनाय जों पार्टी हयते जों हेल्थ खायनाय साब जोनाल चेयारमैन दं आनि
डिस्ट्रिक्ट कमिटिनि सेक्रेटारि मनु साब जोनालनि चेयारमेन आनी YTF नि राव दं आं दायित्व रखानि YTF नि नेतृत्व दबिन्द्र त्रिपुरानो आरो आनी साब जोनाल चेयारमेन नो एवं आर्थिक भावे आं सम्पूर्ण बरन साइजरनो एवं बरनि रोगी चिकित्सा खायनानि भावे आं नायनाय ते आं तिनि खूब खासाय मा दं तिनि सारा त्रिपुरा राज्यआव सबका साथ सबका विकास नै चले दं एनि घर घर रोजगार जे तिनि अमहाय खेये याथै सावै नौ लाये कोनो चिकित्सा खायनानि पर्यन्त बरनि जेआव जे बर परिवार नाव नायदे ता मुं तो बरनि नुखुं पर्यन्त जे सनबाय ताबो नौ ताइ दं अमहाय खे चिनि तिप्रासार ताबो अमहाय गरिब दंखो तिनि सबका साथ सबका विकास ओंखानो आं तिनि सानानै मुसुबो सुदु नेता मंत्री MLA MDC विकास उनि तो ना आंबो निजेनो MDC जदियो किन्तु अमहाय चिनि बरो ताबो बिग्रा तिनि जनसाधारण तिनि बिनाशनि अबसरले दङ जेभाबे इनकाम करि रां करि पैसा करि बरनि उपार्जन करि न्याय्य मूल्य दाम जेभाबे नखा साकाबाय बाक्सा सौै जे दाम बारि दङ बर एकदम सारा त्रिपुरा राज्यआव अमहाय खले गोबां आं मनेखे अमहाय गोबां परिबार अमहाय दंना तिनि आं खूब कष्ट नांखा जे रोगिनो नङै बरनि नगो जानानै गरै जे अवस्था एकटा टेबलेट पाइ जानानै पर्यन्त रां करि बराव तिनि बरनि मकलनि मुक्तिनो नङै आं खूब खासाका ते आं तिनि जतनि सारा त्रिपुरा राज्यनि नाय दंनाय आनी त्रिपुरा सारावनो যারা দংনাই রাवनो যারা माया गोनां रावनो आंबो कयनाय अमहाय जदियो कोनो जागागो चिनि त्रिपुरा सारा अबहाय जदियो बियालो बा अबाबो अनतनो क्लाय दंजाइके जत যারা কাহাম কিসা মিসা চাই দंनाय बा मध्यवर्ती যারা পরিবার দंनाय रावनो जत अमहायके सुबा मांखाय जाते चिनि बर' रगारे किसाले बरनि लांमा हनानि बा बरनि सुजुग दंनाय होननाय आं खालामो सर अबहायकेनो त्रिपुरासा कुंबारा हिनजानाय रक बिसिं बोरायो दंनाय गोबांमा रुगि आक्रान्त माने अबहायके थंगर खालाय दंनाय गोबांमा जराबो लाय थांमाने रगनगो सर तिनि अबहायके खालाय दंमाने बिसिंथै गोबांमा साक नायनकनि बुखाक्तै खालायै साक नायजाकनाय सामुं तांजानाय हेने बारजारक देवो ताइ एम्बुलेन्स रकनि व्यवस्था रक खालाय हजागो तिनि ताम कारणे बरकनो नायखानि खालायजागिया रक नानि खालायखाना सर निनि नजर तांग अबहायके त्रिपुरासा कुंबारा रक असकै तलाव खालाय दंनानै नांखाना बहायकेनो हुर साराबनो दै अब परिष्कार तिनि सानानि नांगो जे सारा त्रिपुरा राज्यआव सबका साथ सबका विकास हिमानि काउ सुदु निनि अबमाया निनि स्वास्थ्य शिक्षा जत क्षेत्रे तिनि विकास हमजानाय दङ तिनि सामनो हस्पिटाल सঠিক भाबे चिकित्सा खायजाया डाक्टरनि अभाव गायनि स्पेशलिस्ट डाक्टर करै कोनो शिशु विशेषज्ञ डाक्टर करै तिनि चिनि बरराव এই সব এলাকাগো मा चाया मा लैयाबो तो दङनो এবং বিভিন্ন रोग आक्रांत তিনি সঠিক চিকিৎসা খাইজায়াবো गोबांमा তিনি प्रमाण सारा जेभाबे पाहाड़ एलाकागो তিনি थुइ दङ गोबांमा जागागो मोजायानि कारणे निजेनि परिबारनि बसाबुति रनबो जों फालिमानबो गोबांमा ससियेल मिडियागो बा हयतोबा चिनर प्रमाण करै जों किन्तु फेसबुक खुलाकै गोबांमा जागा नं हयतोबा चिनिर कोनो एविडेंस करै किन्तु अमहाय चिनि विभिन्न जागागो अमहायके आंखा खलाय तिनि अपरिबार फाय आं मनेखायका ताबो चिनि त्रिपुरा साराव आगेनि नायखाय आरो तला कलखा तिनि आं ताइसिमा साका इनकाम करै काम करै कोनो सुजुग सुबिदा करै अमहाय बुलुं बिसिङो हाताय साकागो ताबो तिनि कारेन्ट करै दै करै एमन परिस्थितियो दङ काजे अबनि चिनि जारा नाय तनाय त्रिपुरा साराव जों जत सिनानि नांनाय आगामी दिनाव जों ब लामानो हिंके ताम खायखाय चिनि बरराव अ जागानि जों फिउक जागनाय अबनो जों वानसुलाय थाइदर सर पाइथागो निनि बुखाक्तै अबहाय थंगर जाया सुगिया बिरमान दुखु कस्त बियालो खालाय दंमाने जरावो सर कोनो थंरं बदल हिया करे केबु तंमनो खायरक जागै हामजागै बरनो चुबा सुरक रेनान मुसुङै तंखांखाय अबहाय खा गोनां माया गोनां लकरनि थानि निनि बुखाक्तै तामो कयमं तंनाय सर पाइथागो ना अब तो सारा त्रिपुरा जनि बर नाय तंनाय रजारा अब तो जुबायनो दङ जारा खा गोनां माया गोनां जोंबो निजे विभिन्न जागागो अमहायके ससियेल मिडिया बा एकाउन्ट बा कोनो स्केनार रावो दिवो जों सुदु विभिन्न अमहाय चाया जुया बा असुस्थ माया विभिन्न सारा त्रिपुरा राज्यनि चिनि जारा जामुं कुरुं मुसलिमुं कुरुं थों कुरुं रावनो जों हेल्प खालायो जा फारे माने 1 टाका 2 टाका 100 टाका पासा जों हेल्प खालायो आं आशा खायो ताबो अमहायखे जदियो कोनो नरनि चैनेलनि माध्यमे कोनो अब खालाय जाखा इनके बा आवायमुं खालायका बरन्त कोनो आवायमुं करि तिनि नरनि चैनेलनि माध्यमे आवायमुं खायजाकतु एवं जारा नाय दंनाय राव बरनो सुबासु रिखाय आं मनेखे बेलायखे हामनाय एवं बर सुबासु माननाय एवं ईश्वर भगवान
যারা অবহাই খাইনাই রনো বরনো আশীর্বাদ খাইনাই হিয়া মনে হামবাই हामबाय सार